Deh, masuk ke. Orang ini gini tak ada. Salah, ibarat kan ada. Mungkin mau digulang itu gini. Gini serba mau digui. Oमफ्राय एबार फिसा जाबाथाय नर्मेल जानाय नङा सुइजारिंसो खालामनांगोन बे दङ मोनसे बुस्थु सानदो दे आङो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर सोरबा जुदि बेयाव सिलिं होखागोन नालाय आङो नै जोंनिया हौवाफोरानो दायो थारमाने जों गामियाव हिनजावफोरा बारा थाया नै मबाइल गोदान लानानै एकदम भिडिअ लाग्रा जादों थारमाने बिराद वेलकम बैक टू द चैनल विथ another vlog भिडिअ लोगोफोर दिनै आं भिडिअखौ जागायदों माने आङो न'नि प्रसेसखौ खोन्थिनो नागिरदों मा बानायखो न'आव एसे प्रसेसखौ देखायनो नागिरदों आरोना दिनै फुङावनो सिखारनानै न'आव एसे खामानि मावनानै आरो गथ'खौबो रेडि खालामहोनानै दा ओंखाम ओंख्रि संबाय दङ किटिया ओंखारदोंना ओंखाराखैबा इदे भिडिअ नुजानो हाया नों भिडिअ नुजानो हाथ'आ दा आं दा न'नि प्रसेसखौ खोन्थिग्रोनो दे आं गोजाननिफ्राय खोन्थिग्रोनांगोन मानो होनोबा थिंखौ खोन्थिनांगोन आं नोंसोरनो कालारखौ नै कालारा थिंनि बेखौ आङो गोजाननिफ्राय खोन्थिनो गोनांबा लामानिफ्राय खोन्थिगोन आं र' आं लामानिफ्राय खोन्थियो बेनिफ्राय प्लास्टारनिबो खामानि जागायबाय दङ लामानिफ्राय खोन्थानोसै आं नै लामानिफ्राय बिदि नुयो आरो बिदिनो रुमा मोननैल' नालाय बै मोनसे रुमखौ बानायनायबा गोलावथार नुसिगौमोन आरो बेनिफ्राय बिदि आरो कालार रेडद्राय नङा अरेन्ज कालार गथ'आबो रेडि जाबाय Yes. जनथा गानदो Gantuango. गानदों जाबाय थांबायानो मानसिफोरा मालाय Gantuango. ओंखाम जानानै थांसै थांबायानो मालाय नै ओरै हाबनोसै ओरै हाबबाथाय मैयानिफ्राय जागायदोंमोन ना मैयानिफ्रायबा नै मोनसे प्लास्टारा जाबाय बियो बे मोनसे वालनि जाबाय बे दङ बेनिफ्राय नै मोनसे रुमनिया नै मोनसेया जाहैबाय माने साइडनिया सिगांनि वाला जाहैबाय आरो भितरनिखौ बानायग्रोदो ना बेयो प्लास्टार जाबाय गांनै जाबाय बेदो बै मोनसेदो जाबाय प्लास्टार दिनैबो फैगोन मिस्ट्रिफोर दिनैखौसो बानायो ना माखौसो बानायथोसै आरो लाइट लगायना होनांसिगोन बिराद खोमसि जादों बेयाव आरो सिलिंबो लगायखागोन नालाय बेनिखायनो माबायाखै आरो बैखौ आङो सानदो मोनसे बुस्थु सानदो दे आङो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर सोरबा जुदि मिथियोबा बै बुस्थुखौ बै मुधानि थाबायथ' बै मुधानि बेनिफ्राय बेखौ बेयाव सिलिं होखागोन नालाय आङो नै टप लिन्टारनिसिम थाखायो नालाय सिलिंआ भेन्टिलेटरनि एसे सायाव बेनिखायनो सिलिं होबाथाय जिहेतु बैखिनिखौ नुखानाय नङा बेनिखायनो आङो बैखौ प्लास्टारखौ होआ होननानै सानदों मा होननानै भाबियो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आंनो प्लास्टारखौ होनांगोन ना होनाङा बै मुदाथारनिखौ होबाबो नुखाया होआबाबो नुखाया बेखौ ओरैनोसो थागोन होबाबो ओरैनो टाइम वेस्ट जागोन आरो बेनिखायनो आङो होआ होननानै सानदोंमोन आरो नाथाय खोन्थादोंबो गथ' दोननाय बाजिनो बाजार खालामना लाबोबाय आङो मैगं हाबजोबि दङ इयाव सिङाव दिनै निरामिससो थारमाने समबार ना निरामिससो होगोन दिनै निरामिससो संनाय दे नै ओजा खेथिया आं ओंखाम जाग्रोनि फैबायानो मिस्ट्रिफोराबो आजोल भालना खबर ओंखाम जाग्रोनोसै जोंहा दिसावसो जायो दे बिदि नङा लोगोफोर बादुलि एखय बिदि नङा मा होनो मिस्ट्रिफोरबो फैबाय दं नालाय खामानि मावग्राफोर बेनिखायनो मानसि बुरजा नालाय दिस लाबदो नालाय बेनिखायनो जोंहाबो बेयावनो जानोसै होननानै जादो वान टाइम दिसावसो जायो मानसिफोरा बुरजाना साबा सयजन सातजन गाहाम फैयो बेनिखायनो बेसे खानसि सुख'नो होननानै दिस वान टाइम दिस लाबदो हारसिं मानसि बेसेबां संबाय थानो नङाबा होमबा आं भाजा एवदोंमोन दहाय लाजि गैया मा लाजि गैयि आं सेवदो हानाल'सो होदो नोङो हानाय माने एवनाय दांबो नांगोन एवनोबो नांगोन कर आलु थासिमलि बुङो बेखौ कै केजि मान হ'ব এডালত এইটো বহুত ডাঙৰ এই 10 কেজি মান হ'ব দাম পৰা নাই গজ্জা
मैगं सायनाय फाला मैगं सायनाय फाला होदोलै आंनो नोंबो साय आंहा खनाय नङा गाइखेर फुदुंदो दे आं बावगारगोन दा ओमफ्राय नोंनो खोन्थाखाबाय आङो दा गोसोखांना होनो दे आं बावगारो खोन्थाबाय जाबाय आंबो नोंनो खोन्थाबायना दे मा संखो Yaudah. Salah itu bisa ada. Habis kita kado nih baby salah. Mistri perang kamu ke ini. Kali ini kami yuk kacau mancis ini, pokoknya ini perani gina tadi permane. Dah sinang babang kenang ke, hasun nang babang kenang ke. Dongkol gue sang babang kenang ke. Bisa bilahi. Mayo kan? Tomato ke mayo kan? Aduh, kunci itu. Katula, mushroom geran mushroom. Bayi gikade tarmane, dia guli dia nani bekang naik kena. Dia sopi be, tapi yang paling megun timu di gulang be gini an. Jadi, tadi be, serai kang nani be dia gokang be gini ane. Anggi sih. Gini serba mau digui. Jam istri pernah mau dong mau nih ya. Ini progressing karena namanya. Dah time dah sih kan. Isi ini lengan guna isi deh. Isi ini lengan guna kan pas tahun. Ini yang kamu dah kanan kanan kamu. Ini share na, dosi kunci bawa sih blok ke, menela sim kunci sih. Mana macam bostu anda dah sakit yang sih kau. Zaberma masih tung nih berma. Nih Nania. Oमफ्राय प्रेगनेन्ट आरो ओमफ्राय एबार फिसा जाबाथाय नर्मेल जानाय नङा सुइजारिंसो खालामनांगोन मानो सुइजारिं खालामनांगोन नर्मेल जाया जागोन माने मा नोंखौ मेडिकेलावसो लांनांगोनसो एबारलाय Cintaयानो बे सेरियाबो सिन्था जादों वा बरिया जादों बोथोरा एकदम सान्दुं खान्दादा नुबाय आरो एसे जोंहा बारायबावनो हानायबा बे डेन्जार गोलाव नुबायमोन माने मोनसे रुमखौबो बारायखानो हानायमोनबा डेन्जार पेन पिनसाना पिनदाला पिनसा अ मिस्ट्रिफोरा लोंबाय दं एसे बेनिफ्राय दा लोंखांनानै दसे मावबावगोन ना ओंखाम जाखागोन खोमा ना ओंखाम जाखानानै दसे थानानै मावफिनसिगोन आरो मोनसे रुम हागोन दिनै प्लास्टाराव मोनसे रुम हायो बेनिफ्राय आरो गाबोन मोनसे रुम हाबाथाय साननैयाव जासिगोन सिंनिया बेनिफ्राय आरो बाहेरनिया आरो साजा ताजा बानायनो दं नालाय एसे लेट जागोन बाहेरनिया दा जोङो माबायाव थांना फैनि खामानि मावबाय थादों मिस्ट्रिया बेनिफ्राय मा दानो हरदोंमोन नों आं माने फालि दानो हरदोंमोन गामियाव बेखौनो नायनो थांनो नागिरदों गामियाव फालि दानो हरदोंमोन बेखौनो नायनो थांनो नागिरदों माबायदि लादों फारिफोरखौ आंथ' जखाखौ सुना हरदोंमोन बेनिफ्राय जिंनि बिदि फारि दङ बेखौ गावनि गोसो मथे लानो होदोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो नायनो थांनो नागिरदों माबायदि लादों होननानै Isan dagraya माबा नै टेङा इ दायो जोंनिया सोरबा दानोबा आरो माबा होनो हागोन इनो आदियाव आदि दायो जोंनिया हौवाफोरानो दायो थारमाने जों गामियाव हिनजावफोरा बारा दाया नै मबाइल गोदान लानानै एकदम भिडिअ लाग्रा जादों थारमाने बिराद Blogger nama nunggu. Angge ya? YouTube bahu nunggu. Ang YouTube channel kulit nagan deh nunggu. Oh, light itu sah. Kurang karena light lagaw sih. Itu remote basic lag boleh. Lagu baru bidi bah. Vlog ke दोनथ'नोसै एसेनोसैमोन न'आ एसेयानो प्रसेसिं जाना दङ बेनिफ्राय बे सांजायो बेखिनिखौ खोन्थिलांनो नोंथांमोननो आं नाजागोन मिस्ट्रिफोराबो थांसै दा
बेनिफ्राय खामानिखौ दोनथ'सिगोन आरोना मोनासिगोन ना बेनिखायनो नायबाय थाबानो जाबाय आरोना बारा गोबाव लाला न'आलाय लानाया बांद्राय गोबाव लाला एसे राननोसो होनांसिगोन आरोना पुटिन सुटिन मारिनो बाय बाय